आन्ध्र प्रदेशनि सासे सार्कल इन्सपेक्टर श्याम चन्द्र बिथाङा जेब्ला सिकिउरिटि डिउटियाव थादोंमोन अब्ला हरखाबै जेसि प्रशान्ति मुंनि आइजो DSPआ बै जायगायाव नुजाथिहैदोंमोन आलासि महरै। श्याम चन्द्र बिथाङा बै जेसि प्रशान्ति मुंनि आइजो DSPखौ सालाम लादोंमोन, मान होदोंमोन। जेसि प्रशान्ति मुंनि आइजो DSPआ श्याम चन्द्रनिनो आंगो फिसाजोमोन। गावनि आंगो फिसाजोखौ सेलुट लानो मोननानै, गावनि आंगो फिसाजोखौ मान होनो मोननानै श्याम चन्द्रनि मेगननिफ्राय दुंब्रुद मोदै गदोंमोन। फोरमायथ्र'हायै रंजाखांदोंमोन, फोरमायथ्र'हायै खुसि जादोंमोन, फोरमायथ्र'हायै थुलुंगा मोनदोंमोन। बिफा आरो फिसाजो सानैबो अफिसार, नाथाय रेंकआव फिसाजोआ देरसिन हिसाबै बिफाया गावनि फिसाजोखौ मान होदोंमोन। दा बियो जोंनि थाखाय जोबोरै थुलुंगाथाव। साफ्रोमबो आइजोआ बिमा बिफानि थुलुंगा जानो हागौ, बिमा बिफानि दोहोन जानो हागौ। साफ्रोमबो आइजोआ समाजनि दोहोन जानो हागौ, समाजनि थुलुंगा जानो हागौ। सासे आइजोआ सासे बिमा जानो हागौ। सासे आइजोहा जोबोरै सहायनो हानाय गुन दङ, सासे आइजोहा थुलुंगा होनो हानाय गुन दङ। सासे आइजोआ बिमा जायोब्ला गावनि उदैखौआव गोदान सासे गथ'खौ आलो गोजोन खाङो, रैखाथि होयो। बेनि उनाव जोनोम होनायनि उनाव बै गथ'नि गांनाय, उखैनाय, लुबैनाय गासैखौबो सुफुंनानै होयो, रैखाथि होयो, अननाय होयो। सासे आइजोआ बिमा जायोब्ला जायखिजाया थासारियाव गोरोबनानै जायखिजाया चेलेन्जेसफोरखौ किक आउट खालामो, सहायनो हायो। सासे आइजोआ बिमा जायोब्ला गथ' जोनोम होयो, सोलोंथाइ होयो, बेनो रैखाथि होयो। सासे आइजोआ बिमा जायोब्ला गथ'नि गांनाय, उखैनाय बेफोरखौ सुफुङो, न'खौ साफा खालामो, न'नि सोरगिदिं साफा लाखिनाय, थोरसि लथा सुनाय, जि सुनाय, ओंखाम ओंख्रि संनाय बेफोरखौ गासिबो दुखु जारलाखौ सहायनानै सासे बिमाया गथ'नि आरो न'खरनि नांगौखौ सुफुङो। सासे आइजोनि जि सहायनाय गुन बेखौ जों मख'थ्र'नो हाया, बेखौ जों फोरमायथ्र'नो हाया। जोङो मिथिगौ साफ्रोमबो आइजोआ दानफ्रोमबो पिरियड जायो। सासे आइजोआ गावनि फिसाख'आव 9 दान 9 सान गथ'खौ आलो गोजोन खाङो। सासे आइजोआ गावनि न'खरखौ गारनानै, गावनि बिमा बिफाखौ गारनानै गुबुननि न'खराव हाबा जाहैनो गोनां जायो। बे जाहैबाय जोंनि समाजनि मोनसे नेमखान्थि आरो बेखौ साफ्रोमबो आइजोआ गोसो गोरबोजों बजबनानै लायो। सासे आइजोआ जों साफ्रोमबो हौवा माहारिनि थुलुंगा। आइजोफोरनि गोहो बेखौ मान होनो आरो बेखौ गनायथि होनो थाखाय इउनाइटेड नेशन्सआ 8 मार्चखौ इन्टारनेशनेल आइजो सान हिसाबै खुंबोदों। फै बिदिब्ला जों साफ्रोमबो आइजोफोरनि जि गोहो बेखौ मान होनि आरो थुलुंगा होनि।